हेलौ लोगोफोर आंनिनो गुबुन मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरबाय लोगोफोर दिनै माने हिसान सोंदो आरोना गामसा ओरैनो थानो बायो आं लोगोफोर बिमाया सोंग्रा जादों आरोना ओमफ्राय आङो मा होनो उजुनायग्रा जादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर आं उजुनायबाय थादों आरोना लोगोफोर आं हिसाननि बांद्राय जेबो मिन्थिया थेवबो नो खननाय उजुनायनाय नामा ओमफ्राय आरो दानाय बेफोरखौल' मिथिगौ आरोना ओमफ्राय हिसाननि जेबो मिथिया फाहामनानै होयो आरोना बिमाया जाना बिमा माने बिखुनजो आरोना लोगोफोर दख'नाखौबो ओरैबायदि गानखादों आरोना आङो बे एसेबा सान्दुंमोन लोगोफोर साथा लालायनानैसो उजुनायदों आङो नै बिमामोना थोरबाय दङ लोगोफोर खनसेनो 20 खान लाखादो लोगोफोर 20 खान टाइम मोनबाथाय दायो आरोना सोंना दोनबाय लोगोफोर ओमफ्राय हिसान थोरखां आरिखां जोंहा ओंख्रिया ओरैबायदि गोथावमोन लोगोफोर एकदम बुंख'नो हाया आरोना जाबाबो जाख'लायनो हायाखै ओंख्रिया लोगोफोर नारजि लाथा दाउ बयलार भाजा ओमफ्राय अनलाजों दाउ लोगोफोर एकदम जाबाबो जाख'नो हायाखै आरोना लोगोफोर जि जादो माने खस्थ' खालामनायनि आरोना जानो बिखुनजो गोजा इसोरो नैयो बाबानि बिनानाव नैबेयो ओमफ्राय माउन्दै नैबे सासेया माउन्दै ओमफ्राय बिब' दङो